Hello लोगोफोर खुलुमबाय आङो मोनसे टपिकनि सायावहाय बाथ्रा बुंनो नागिरदों बेनो जाहैबाय जोंना स्वीडेनाव ना स्वीडेननि गुटेनबार्ग होननाय मोनसे जायगायावहाय SEX टुर्नामेन्ट बेबायदि जागासिनो दं आरो ना बेयो जाहैबाय दाखालि जुलाइ 8 थारिखनिफ्रायनो जागायदों नाथाय आङो बिनि सायाव इसेबां बाथ्रा बुंनो नागिराखै नाथाय आं बेखौहाय लानानै सिरियास बाथ्रासो बुंनो नागिरदों जे ना SEX फेडारेशननि जेनाखि चेयारमेन बिथांनि नामा जाबाय ड्रागन ब्रिटिश ना मा होनना बुङो बेबायदिनो फेडारेशननि ना SEX फेडारेशननि चेयारमेन बिथाङा बुंदों जे बेखौ SEX खौ माने जोङो मा खालामनांगौ स्पर्ट्स हिसाबै बेखौहाय सिनायथि होनांसिगौ माने बेखौ स्पर्ट्सनि लेभेलाव लांनांसिगौ होननानैहाय बेबायदि मिडियानि गेजेरजों जोङो मोननो थाखाय हादों बेबायदि पस्ट होनायखौ नाथाय जोङो बै डेभेलप ना बिसोरनि जेनाखि बिसोरना ससाइटियावनो जेबो माबा गैखायाना गावनि गोसो बायदि सोलिनो हानाय बिसोरजों जोङो माबा गैयाना जोङो बिसोरनि सिस्टेम बायदि खारनो हाया जोङो गामि ओनसोलाव थानाय मानसि जोंनियाव बेबायदि आबहावाया सोलिया ना जोङो बेखौहाय माबोरै एक्सेप्ट खालामना लानो हागौ जे बियो मोनसे SEX टुर्नामेन्ट हिसाबै जेन'बा चेम्पियनशिप हिसाबै चेम्पियनशिप दा गेलेगासिनो दङ ना बेबायदि आङो बिनि सायाव ओरैबायदि सानदों जे फैगौ 25 ना 2024-25 सिम बा 30 सिमाव मा जाबावगोन संसारावहाय बियो मोनसे बिराद गिदिर साननांगौ खोथा आरोखि ना आङो बिनि सिगां फंनैसो बुंनो नागिरदों बेवहाय बे टुर्नामेन्टआ मा जोंथ' बेबायदिखौहाय बारा ध्यान खालामबाय थानो नाङा बेनि सोमोन्दै आं बियो माबोरै जागोन बेखौ बुंनो नागिरदों माने जोंना खेलाया जाबाय टुर्नामेन्टआ बियो 6 week ना मा होनदों 6 week ला बेसेबां जागोन 6 week ला 1 monthनि बारलांबाय आरो ना 4 weekजों 1 month जायो नालाय 6 weeks ना बिसिबांबा बे खेलाया जागोन ओमफ्राय जोंना बेवहाय 20 जन ना बेसेबांबा पार्टिसिपेन्ट ना गेलेग्राफोर बिथांमोना बेवहाय जादों माने गुबुन गुबुन कान्ट्रिनिफ्राय फैनानै 20 जन ना बेसेबांबा बे खेलायावहाय पार्टिसिपेन्ट जादों आरो ओमफ्राय जोंना बेवहाय मा जागोन सानसेयाव 6 hours माने 6 घन्टा ना 6 घन्टा जागोन आरोखि खेलाया ओमफ्राय सासेयावहाय गैयालाबो 45 निफ्राय 60 मिनिट्सनि गेजेरावहाय बिसोरो बेबायदि डिउरेसन ना बिसोरनि पिरियड नाखौ बिसोरो कमप्लिट खालामनांगोन माने सानसेयाव 6 hours जागोन बिनिफ्राय सासे मानसिया 45 निफ्राय 60 ला मा जाखो जोंना 60 मिनिट्स माने 1 hour जायोना 1 hour आरोखि 45 निफ्राय 1 hour जोङो बेखौहाय माबा खालामनांगोन आरोखि जेन'बा बेवहाय जोङो बेबायदि खेलाखौ गेलेनांगोन बिनिफ्राय माबोरै जायो सेलेक्शनखौ बेखौ जोङो मिथिया खिन्थु साथाम मानसिफ्रा बाव जाज खालामगोन आरो ना साथाम मानसिया जाज खालामगोन ओमफ्राय बेनि उनाव मा जालांगोन जों बेखौ बुंनो हाला नाथाय नोंथांमोना सिरियासलि बेखौ साननानै नाय जुदि बेबायदि SEX आनो टुर्नामेन्ट हिसाबै बे चेम्पियनशिप खेला हिसाबै स्पर्ट्स हिसाबै सिनायथि होनो नागिरदोंब्ला ना जोङो इयुन समाव मा जाबावगोन जे 25 26 ना 2026-25 सिमाव मा जाबावगोन संसाराव जों बेखौ मिथिस'नो हाया खिन्थु जोङो इमेजिन खालामोब्ला मिथिनो मोनगोन हमना लादो मोनसे खेला ना खेलाया जाहैबाय जोंना जिखुनु खेला फुटबलानो होन क्रिकेटानो होन ना बेबायदिनो गुबुन गुबुन खेलायानो होन जेनाखि फेमास स्पर्ट्स गेमफोर ना जुदि बिसोरो ससियेल मिडियानि गेजेरजों ओंखारोब्ला बैयो जेन'बा SEX नि जेनाखि खेला स्पर्ट्स बियो ससियेल मिडियाजों ओंखारोब्ला जेन'बा बेबायदि मिडियायाव जेरावनोखि ना लिक जाजोबोब्ला मा खालामगोन बेबायदि मोनसे बिराद गिदिर माबा थांगासिनो दं खिन्थु बियो स्पर्ट्स होननानै बुङोब्ला स्पर्ट्सखौ जों माबोरै गेलेयो बयबो गेलेजोबो ना बयनावबो गेलेनो हानाय बेबायदि माबा दं जेन'बा 18+ नि स्पर्ट्स जायले थिखाबाय आरोखि ना बियो खिन्थु
बियो बिराद दुखुनांथावलै बिराद दुखुनांथाव बियो जोङो बेखौहाय जोंनि जेनेबा आन्डार डेभेलप कान्ट्रिफ्रावहाय जोङो बेखौहाय बिराद इफेक्ट सोमजिसिगोन जोंनि आबहावाया ना दाथ' बिनिनो ट्रेन्डिं जानानै दङ जेनेबा स्वीडेन गुटेनबार्ग बिदिनो SGX चेम्पियनशिप होननानैहाय दा बेवहाय नायनो थाखायबो गोबां थांदों बेयाव माने भटिं सिस्टेमबो जागोन जाहैदों माने अडियन्सफ्रा माने भटिं सिस्टेमबो खालामगोन बिसोरनो भटबो होगोन आरोखि ना खेलाया बेबायदि जिखुनु जाया मानो आङो गोलाव बाथ्रा बुंनो सानाखै बुंब्लाबो बुङाब्लाबो बेसै जोंलाय मा खालामनो हागौ बेखौ ना जोङो जास्ट बेखौ इनफरमेसन शेयार बायदि बुंनानै होबाय आरो फिउचाराव मा जागोन जों बेखौ एसे इमेजिन खालामनो थाखाय बे समखौहाय नोंथांमोनजोंहाय आं लानाय जाबाय नोंथांमोना इमेजिन खालामबावलाय खनसे माबायदि जागोन जोंना बेयो मोनसे खेलाया माबायदि सोलियो संसाराव नोंथांमोना मिडियानि गेजेरजों नुबाय थागोन खिन्थु बे 18+ नि टुर्नामेन्ट माबा खेला बियो मा जागोन बेबोथ' अपेन जाजोबसिगोन ना बेबायदि अपेन जाजोबोब्ला मा जागोन संसारावहाय खुनु रिलेसननि माबा थानाय नङा आरोखि बे स्पर्ट्स माबाया ना जोंना सोमोन्दोजों खुनु लोब्बा गैयै जासिगोन माने संसाराव बेबायदि आरोखि सिस्टेमानो दा जों मा बुंबावनो बेखौ कान्ट्रिनि जेनाखि हादरनि प्राइम मिनिस्टार गभर्नमेन्टफ्रानो बेफोरनि सायावहाय आखायाव लानांगोन जोंथ' मा खालामनो हानो जोंथ' आन्डार डेभेलप कान्ट्रियाव बियो बिराद गिदिर गोहोम सोमजिसिगोन जेराव जोंनि हारि जेन'बा बर' हारि बे आन्डार डेभेलप मोनसे थर्ड क्लास रायजो खुंग्रा ना बिसोरो आरो थर्ड क्लास जासिनबावगोन बेबायदिजोंहाय बिराद डेन्जार बुस्थु बियो ड्राग्स माबासै माने बियो मोनसे निसा बुस्थु बिराद गिदिर फरायनाय लिरनायखौ माबा बेन खालामग्रा ना जोंखौ ओरैबायदि माइन्डलि मेन्टेलि डिस्टार्ब खालामग्रा बुस्थु बियो जों बेखौहाय बिराद सांग्राङै साननो गोनां बाथ्रा आरोखि ना अके लोगोफोर आं बारा गोलाव बाथ्रा बुंनो सानला नोंथांमोना मिन्थिजोबखागौ जोङो बुङाब्लाबो एखे खोथा जायखिया आं बे भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नाय जाबाय आरोना बिराद सिरियास बाथ्रा बियो मा बुंबावनो आरोना अके लोगोफोर थेंक इउ बाय बाय एन्ड टेक केयार